माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों दिनैबो बागानपारा बियाबाव मोन 125 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो रांनि चेक राननानै होदों। खुंथाय गोहोआव फैनायनि उनाव रायजो राजाफोरनि थाखाय गियान सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि आरो माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों गोबां अनसुंथाय होबोदों प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा। बेबायदिनो बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा बियाबनि सिङाव थानाय मोन 125 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों दिनै 25,000 राङै चेकखौ राननानै होदों बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। मख'नो गोनांदि इउपिपिएल दोलोआ बिसायख'थिनि समाव खोथा होनाय बायदियै दासान्दि बिटिआरनि गुबुन गुबुन जायगाफोराव सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो 25,000 रांनि चेकखौ राननानै होदों। फैबाय थानाय समाव आद्रा थानाय माखासे रांखौ फारि फारियै होलांबाय थागोन होनना बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर'आ फोरमायथियो। गावनि बिबुंथियाव बिथाङा गोदानै समष्टिनि दाफामफिननायनि सायावबो माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। दिनै जोङो 25 नं बागानपारा समष्टिनि सिङाव माइनाव सोरां जि बिथांखि, बे माइनाव सोरां बिथांखिनि सिङाव गासै 125टा सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रांनि 25,000 रांखौ दिनै बेनि चेकखौ होग्रोनाय जादों। गासै बिटिआर नाङै 3,862टा सेल्फ हेल्प ग्रुपनो राननाय जादोंमोन आरो बेनिनो बागानपाराया 125टा सेल्फ हेल्प ग्रुपआ बेनि जि सेल्फ हेल्प ग्रुप, बे सेल्फ हेल्प ग्रुपआ बेखौ मोनदों। आरो दिनै बे सेल्फ हेल्प ग्रुपनो बे बिटिआर सरकारा बेयाव थानाय जिखिनि आइजोफोर, बेयाव थानाय जिखिनि न'खरफोर आइजोफोर, बे न'खर आरो आइजोफोरा जाहाथे रांखान्थियारि भाबै एसे जौगाखां जानो हायो, बे 25,000 आरो मोननो थाबोनाय 50,000 रां लोगो नांनानै 75,000 रांनि गेजेरजों बिथांमोना जाहाथे मोजां एसे दिहुनथाय जि हाबाफारि, दिहुनथाय जि जायखौ प्रडाक्टिभ एक्टिभिटिस, बे प्रडाक्टिभ एक्टिभिटिसआव जाहाथे बिथांमोना बाहायो आरो बेखौ मोजाङै सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ इन्सट्राक्सन होखानाय जादों, बिथोन होखानाय जादों। बेबायदिनो माखासे सेल्फ हेल्प ग्रुपआ जायगायाव सोलिनाय, जायगायाव माने खाबजानाय माखासे बिथांखि बिथांमोना थिग खालामदों आरो बे हिसाबैनो बिथांमोना जि 25,000 रां अनसुंथाइ सेल्फ हेल्प ग्रुपनि बिथांमोना बे खामानिखौ मावनो लादों। मिजिंथिदो बे 25,000 रांनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपफोरा जेरैबायदिहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि जि माने ओंथि, बे ओंथिया ओंथि गोनां जागोन, बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। आरो बेबायदिनो दिनै बे सेल्फ हेल्प ग्रुपनि अनगायैबो जोंनि 25 नं बागानपारा समष्टिनि सिङाव बे एग्रिकालसार बिफाननिफ्रायबो 10,000 राङै मोनफा मोनफा सेल्फ हेल्प ग्रुपनो रां होनाय जादोंमोन। आरो बेनि अनगायैबो गोबां जोंनि बेयाव माने इन्डिभिजुवेल जिखिनि एक्टिभिटिस बा बे बेनिफिसारिया जोंनि 25 नं बागानपारा समष्टियाव सोलिगासिनो दोङो। सयनिफ्राय बेवहाय इन्डिभिजुवेल जि बेनिफिसारि, बिनि एक्टिभिटिसा सोलिबाय दोङो। हेन्डलुमनि जि CFC सेन्टार, बेवहायबो बे बागानपारा समष्टियाव सोलिगासिनो दोङो। आरो जि आसामजों सालायजानाय जि हेन्डलुम क्लास्टार, बे हेन्डलुम क्लास्टाराबो बागानपारा समष्टिनि सिङाव बियो जागासिनो दोङो। दा बै हिसाबै जोङो नुदों दे बेवहाय जि माने सेल्फ इनकाम जेनेरेटेड जिखिनि एक्टिभिटिस 25 नं बागानपारा समष्टि, बे सेल्फ इनकाम जेनेरेटिं एक्टिभिटिसा बेवहाय गोबारैनो सोलिदों। आरो जोङो मिजिंथिनो हायो दे बेनि जिखिनि रायजो राजाफोर, बेनि जिखिनि न'खरफोर, बे न'खरा गमामायैनो फैबाय थानाय समाव माने रांखान्थियारि भाबै एसे जौगासार थाखोसिम दावगालांनो हागोन। जोङो नुदों दे भारत नाङैनो 2007 मायथाइयाव बेनि डिलिमिटेसना जादोंमोन। नाथाय बै समाव गोबां जेंना, गोबां जाहोननि थाखाय 2007 मायथाइयाव डिलिमिटेसना आसामाव जायाखिसै। आरो 2023 मायथाइयाव बे डिलिमिटेसननि जि मोनसे प्रसेस, बियो कमप्लिट जाबाय। मैया भारतनि बिसायख'थि आय'गा बेखौ फोसावबाय। आरो बेवहाय नुनो मोनदों दे जोंनि गासै बिटिआर ओनसोलाव जुदि बिधान सभा बियाब होननानै जुदि बुङोब्ला, बे बियाबा आगोलाव 17टामोन, दा बेयो 15टा मोनबाय। आरो बेनि अनगायैबो जोङो मोननै लकसभा समष्टि जों मोननो हादों। क'क्राझारा जों नागिरनाय बायदियै जे आगोलाव ST समष्टिमोन, आरो बेबायदिनो ST समष्टि क'क्राझारखौ जोङो मोननो हादों। आरो
मुंखौ लानानै गोबां दल संगठना जि अदालगुरि बे अदालगुरिखौ अदालगुरि मुङाव मोननो हादोंमोन दरं आरो अदालगुरि दा बेखौ बेनि जि बिसायख'थि आयग बे बिसायख'थि आयगा बेखौ फोसावदों बेवहाय बेनि जि मोनसे गोजोननाय बे गोजोननायखौ आं नुनो मोनदों बेवहाय मोनसे जायखौ मोनसे माने मा होननानै बुंदों मिक्सार मोनसे सेटिसफेक्सना बेवहाय फैदों माखासेया अदालगुरि जानायखौ लुबैदोंमोन नाथाय बेवहाय बिसायख'थि आयगा मा जेंना थाखो बेखौ जोङो मोनथियाखै नाथाय अदालगुरि जुदि बियाब जानायमोनब्ला लकसभाया बियो साबसिन जागौमोन होननानै आंबो सानदों बियाब बेवहायथ' जेबो गोदान गैया दे बेवहाय जिखिनि 14टा लकसभा आसामाव दङमोन 2टा माने एसटि आरो बेबायदिनो 12टाया माने गुबुन मोनथिनाय थिग बेबायदिनो बेवहाय जेबो सोलायाखै आरो बे नैबे डिलिमिटेसनाव बे सोलायनायबो नंखाया होननानै जोङो मोनथिदों आरो बेखौ फोसावखानायबो जादों आरो 126 जि बिधानसभा बियाब बे बिधानसभा बियाबाबो 120टायानो थादों आरो बेवहाय जेबो सोलाय सोल' जायाखै खालि माने जोङो नैबे बिटिआर ओनसोलाव जायगाया एसे बारायनाय सुबुं सानखोआ बारायनायनि थाखाय 11टानिफ्राय बेखौ 15टा मोननो हादों आरो बेवहाय जिहेतु जेबो गोदानखौ जोङो नुनो मोनाखै खालि 126 थादों 14टा जि बे लकसभा बियाब बे लकसभाया 14टायानो थादों दा बेनिखायनो जों आसामनि थागिबि हिसाबै आसामनि रायजो राजा हिसाबै बारायजानो लुबैदोंमोनबाबो बियो बारायाखै आरो बेखौ जिहेतु बारायनायनि गरन्थ'आनो गैखायामोन सिद्धान्त'आनो गैखायामोन बे हिसाबै बे आगोल जेरै बेबायदिनो थादों मैयायो जिखिनि फोसावबाय भारतनि बिसायख'थि आयगा जि फोसावबाय बेवहाय आथिखालाव 25 नं बागानपारा समस्तिनि मोनथाम भिसिडिसिआ बाक्सायाव थाबोगोन आरो बेनि अनगायै बाखि जिखिनि ओनसोल बेखिनि ओनसोला तामुलपुराव थांगोन आरो बेवहाय आं सानदों दे बेवहाय गोबां माने बाक्साजोंनो थाजानो लुबैदोंमोन नाथाय बेवहायबो माखासे जेंनाया नुजाथिदों आरो बेनि थाखायनो बिसायख'थि आयगा बेखौ माने तामुलपुरजोंनो सरजाबनानै हरनाय जादों आरो बे थांखांनायनि उनाव आं सानदों मा बेवहाय दुखु खालामबाबोथ' जेबो जानाय नंला जोङो माबायदिहै माने तामुलपुरजों थानानै खामानि मावनो हायो बेनि थाखायसो जोङो गावनि जिखिनि गोसो जायखौ जोङो मा होननानै बुंदों मेन्टेल जिखिनि एडजास्टमेन्ट मेन्टेलि जिखिनि प्रिपारेसन बेखिनिखौ जोङो जानानैसो आवगायनो नांसिगोनखौ आं नुहुरदों बेनि सायाव जेबो सिद्धान्त'खौ जोङो नुनो मोनाखै दे बियो बधय आसाम सरकारनि सायाव बियो सोनारगोन आरो बियो तामुलपुरजों जिहेतु सरजाबनानै थादों बेवहाय उनाव मा जायो बेखौ जोङो आं दानो बुंनो नागिराखै जेब्ला बियो गोदानै माने फोसावजाफिनगोन जिल्ला हिसाबै बे समाव मा जायो बे समाव बुंनांगौखिनिखौ बुंगोन आं बे सानो 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सोला लानो हागोन